केक बानायनायदोंमोन न'आव नै फाइनालि जामारबाय ओरैबो साइड साइडजोंबो स्लिम लिरनांगोन रा नोङो बेयाव माबारा लिरनाय बायदि थाइबा दामनि बिस्कुट लाबाय नै मा खालामनो नागिरदों आङो सिखा सिनि जिरनानै बेखेवनानै लाजोब्बाय बेखौ थुब्ला थुब्ला बोखावनानै बेखौ आलदा जिरख'नोसै एरख'खांबाय नै बिनि क्रिमखौ गुफुरफोरखौ दोनबाय बेखौ दाना आंनाथ' ग्रिन्डार गैया नालाय ग्रिन्डारजों दोखो दोखो खालामनांगौमोन बेखौ दाना देग्लिनोसै दोखो दोखो देग्लिनोसै बेखौ ओरै दोखो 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 देग्लिना लानोसै पाउडारा उनग्लिखांबाय सामसनै सिनि होबाय गाइखेर होनोसै दाना गाइखेर होबाय बेखौ गाइखेर होनानै उनग्लिबाय था बेयावबो गाइखेर होबाय बेखौबो दोखो दोखो लगायदो बेखौबो लगायदो उनग्लिखांबाय बरिया जाबाय दा बेखौ उनग्लिनांसिगौ मोननैबो रेडि जाबाय फाइनालि दाना बेखौ बेयाव लखबनोसै बेखौ दाना नैयाव दोनहरदो ओरैहाय बेखौ खोबदो 40 मिनिटसो दोनहाबदो 40 मिनिट फाइनालि जामारबाय केकआ आंना बार्थडेनि केक बानायनायदोंमोन टेस्टिं रोंबा जायो बेखौ गिदिंदो बेखौ ओरैहाय बानायदो केक बानायनायदोंमोन न'आव नै फाइनालि जामारबाय ओरैबो साइड साइडजोंबो स्लिम लिरनांगोन रा नोङो बेयाव माबारा लिरनाय बायदि बेयाव क्रिम ओरै फिनदेर जाजोबबावो रेलथार बानायनायाव बानायगोन रा ओरैनो टेस्टिंल' बानायनायदोंमोन ना बियो जायो नै टेस्टिंआवनो एसे देरसिन बानायबावनांगौ एखमबा 500 गाहाम 500 600 500 होनो आधा केजियाव 500 होनो नै ओमफ्राय 50 थाखानिनो केक मोनसे जायो 50 थाखायानो नंबावा बिस्कुटनि गेजेरनि क्रिम हादो सिखाजों बानायनाय नङा दे हानायखादोसो सिखाजों हादो केक जाग्राफ्रा नै टेस्टिं केक जाग्राफ्रा हाखावब्रा जायाखै रोङा माथो नङा बानायना होनाय नङा आं बार्थडेनि केक जाग्राया नै रिसिमा एडभान्स बार्थडेनि टेस्टिं बार्थडे दे हादो दे जा हानदो हाननानै एवदो
गद दिसि माने दे दहरदो दे होबायलै गब होख्लायजोबखाबाय जादो दे जादो हाख्लानानै फिसा फिसाखौसो बायनांगौ